हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि डलि ब्रह्म यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन आरोबाव बरायहरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर स' आङो दिनैहाय नै रेडि जाबाय आरोना दा फुंनि टाइम 8टा जाबाय टाइमाहाय स' आङो दा ओंखारबाय नै आं दायो मानि थाखाय ओंखारदों बेखौ आं नोंथांमोनजों खोन्थालांगासिनो दङ लोगोफोर स' आङो दायो रेडि जादों आरोना नै मोनसे खामानिनि थाखाय बेखौ आं नोंथांमोननो एसे उनाव बुंगासिनो दङ नै लोगोफोर स' फैदो बिदिब्ला दिनैनि आंनि मोनसे गोदान भिडिअआवहाय आंजों लोगोसे लोगोफोर आं नोंथांमोनजों शेयार खालामगासिनो दं आरोना मानि थाखाय आङो रेडि जादों थ' फैदो बिदिब्ला आंनि मोनसे गोदान भिडिअ लोगोफोर नोंथांमोनखौ लानानै थांफानोसैलै आङो होनदो फैदो लोगोफोर जोंहा न'आव फुजाबो होदोंमोन आरोना लोगोफोर औ थांसै बाबा हा थ' नै लोगोफोर ओंखारबाय आरोना आङो ओमफ्राय जोंहा न'आव दिनै फुजाबो दङमोन खिन्थु आङो फुजायाव थानो हायाखिसै आरोना दा आङो माने खोन्थानोसै नोंथांमोननो मानि थाखाय आङो फुजायाव थानो हायाखिसै लोगोफोर माने आंहा दिनैनिफ्राय स्कुलावहाय जइन जाबाय आरोना जोंनि इउएन एकाडेमि काजलगावनि स्कुलावहाय आङो जइन जाबाय दा बावनो आङो माने थांनो ओंखारनांबाय आरोना लोगोफोर माने स्कुलावहायथ' टाइम मथे सहैयाबाथ' जाखाया नालाय ओमफ्राय बाव आं माने फुजायाव थानो हायासै आरोना लोगोफोर जेबो नंला दे माने गावनि खामानिजोंथ' गाव बयबो होसोखानांगोन नालाय ना ओंखायनो आङो दा माने न'नि फुजायावहाय थाथ'नाय जाबाय आरो दिनै लोगोफोर भगबानाबो आंखौ बुजिखागोन बे होनदो बोर बिनानै फैखाबाय आङो होनदो लोगोफोर ससे थाबायगासिनो दं आरोना बोरायबो गैया दोनलांजानो मालाय बोरायाबो शिलंआवसो बेरायहैदों आं दायो ससे ओंखारबाय आरो सान्दुं गोसा ओमफ्राय बैनिफ्राय फिरफिलि गाखोनोसै आं लोगोफोर थ' आङो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै आरोना दिनैनि आंनि दिना माबायदि बारलाङो लोगोफोर बांद्राय गोजान नङा आरोना थाबायबाबो मोनहैयो थेवबाबो गाखोबाय गरमनि थाखाय थांगोनसै बे आरोना लोगोफोर स्कुलावहायनो इउएन एकाडेमि काजलगाव 8:30 एसेम्बलि हाबनाय लोगो स्टार्ट जाथ'यैयाव एसे देखायनो आङो सिकिउरिटि एसेम्बलि टाइम जाग्रोबाय आरो माने जाथ'वाखै जागोनसो जेरुसा खायख'जोबदो लास्टआव थाय क्लास 1नियाव थादो क्लास 1नियाव हाबो स्टाफ रुम सारमोन 8:45 क्लास जासिगोन आरोना लोगोफोर 8:30 एसेम्बलि जायो क्लास टाइमावथ' नोंथांमोनखौ खोन्थानो हानाय नंला आङो फार्स्ट पिरियड क्लासखौ लाहैगोनसै आरोना ओमफ्राय शेयार खालामनो हायाबो जानो हागौ आरोना दिनै खिन्थु आं जेसेबां हायो एसेबां नाजानोसै जिरिनाया चेक खालामफैदों 10:30 मोननै क्लास थांबाय लानानै फैजोबनांगौ लायोल' आंथ' मोनसे जाफेरा हासुसो थाबायना देग्लाय सानसेयाव
हा औ सानदेआव गांसे लादों 15 आव लास्टआ नङा नायलाय 15 आव बायदिसो नुदों रेडि जाखाजोब्बाय फिसा गनोसै नार्सारिया मोजां दै बथलखौ लारि लारि दोनो नोलाय गावसिनिखौ हा खिन्थालाय आंनो मा नाम मोनलाय दे होनलाय हा सृष्टि ना स्कुला गनोसै ना नार्सारिनि बिसोरो ओंखारफैदो फै लारि लारि औ फैदो र' औ बथला माखासे ना र' गोलैगोन र' नार्सारिया गग्रोबाय थ' लाइन थ'दो गोलैगोन थ' लाइन थ'दो थ' थ' बेनो खोमा बेना बिसोर सानैया थांथ'नो मोनानो दायो मा होनो क्लास सुटि जाबाय आरोना लोगोफोर बिनि मोनसे माने लास्टआव फैयाखायना बेखौ खोन्थानि आङो नोंथांमोननो स्कुलनिखौ गनायनि One 30 से बारबाय 1:30 खौनो हमदो सुटि निलायलायो आरो नोङो गदै बारा एखमबा ओंख्रि मोजांबा जायोरा ओंख्रि मोजां नङाबाथाय गाव लाबोगोन ना दखाननिफ्राय बेखौ संनानै जायोरा ओंखायनो गाव फैनायखौ नेनोनो रेडिखौनो जायाखै उनखौबो होनखाया र' दे खारनोसो नागिरथारदों बाय जिरिना बाय मोनो गबाय खावसे हस्टेल थाग्राया हस्टेलजों थांबाय स्कुल गखांनायनि उनाव सासे सारनि फिसालानि माने 12 एग्जाम ओइचएस एग्जाम पास जानायनि मेथाइ जानानै एसे लेट जाबाय आरोना लोगोफोर गथ'फोरा थांजोब्बाय ओमफ्राय नै दा आंबो ओंखारबोबाय लोगोफ्रा हस्ट दङ ओइनो बिसोरबो फैसिगोन ओमफ्राय आं ओंखारग्रोबाय आरोना थांसै एसे बोथोराबो अखा हाहां जादों थान्दानो आं बांद्राय सिनायहोजोबाखसै नोंसोरखौ माने नोंथांमोननो भिडिअआवहाय उनाव आङो खोन्थालांबाय थागोन आरोना लोगोफोर स' फार्स्टखाय आङो दिनै रावखौबो इन्ट्रडाक्सन होआखसै आरोना आंनि भिडिअआवहाय आं आंनि गोसो बायदिल' खालाम लोगोफोर आङो माने दहायनो न'आव सफैफिनदों आरोना माने एसे गोबाव जाबाय आङो न'आव सफैफिननाया ओमफ्राय बिनिफ्राय आङो न'आव सफैनानै फ्रेस जानानै लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिनि उनावहाय दसेयावनो ओरैबायदि माने अखा हानानै होदों आरोना लोगोफोर जा जुब अखा हागासिनो दङ दाबो एसे हागासिनो दङ अखाया थ' बिदिब्ला आङो माने बांद्राय गोलाव खालामला आरोना लोगोफोर भिडिअखौ माने बावहायनो दोनथ'नोसै आङो स' नोंथांमोनहा माने आङो बांद्राय मोजाङै शेयार खालामनो हायाखै आरोना लोगोफोर बोरैथो माने क्लास रुम सिङावथ' मबाइल लांनायनि एलाउ गैखायाना लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो मिन्थिजोबखागौ ओमफ्राय माने आङो जेखौ देखायनो हायो माने
उन्दैफोरखौ माने गनाय टाइमावहाय एसे जि किउट गथ'फोर फैयोना जेनेबा बिसोरखौ आङो गनाय टाइमाव ओरैनो मबाइल लांनानै एसे देखायबाय ओमफ्राय बिदिनो गिदिर क्लासफोरखौ क्लास खालामनायावथ' रावबो देखायनो हायाखै आरो नोंथांमोनहा बेखौ मिथिखायो स' बेखौ खिन्थानाय जादों आरोना लोगोफोर बांद्राय बिदिनो लानाय हायाखिसै भिडिअखौहाय थ' थेवब्लाबो आरोना एसे देखायनो हानायखौ आङो देखायबाय लोगोफोर नोंथांमोनहा बेखौनो नायदो आरोना आरो जुदि नायनानै नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालामहरदो लोगोफोर आरो कमेन्ट खालामहरनो दाबाव आरोना लोगोफोर आं कमेन्ट खालामनानै खोन्थाहर जेनेबा नोंथांमोनहा माबायदि मोनदों आरो लास्टावहाय आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोनहा आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरोना लोगोफोर स' लाभ इउ अल बाय बाय लोगोफोर बाय